बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला आमगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय खिदान्दा गामियाव। ओमफ्राय दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला मोनसे समाव बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय ndfb बिथांमोना बेबायदिनो गामि गामि भलिबल बादायलायनाय गेलेबथिंबायगासिनो दङ। ओमफ्राय बिनिफ्राय नेक्स्ट थांगोन जाहैदों बालागारियाव। ओमफ्राय दा बिथांमोना मा उद्देश्य लानानै बेबायदि गामि गामि भलिबल बादायलायनायखौहाय लागासिनो दङ। दा आङो बिथांमोननिफ्रायनो एसे मिथिनानै लानि। दा जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना जोबजासे नायलांनो हागोन। दायो आङो मिथिनानै लानि आगुनि जोंनि बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय बेयावहाय मानगोनां सिअ सार दङ नै। दा बेनिफ्रायनो आं मिथिनानै लानि जे दिनैहाय नोंथांमोना बेबायदिनो गामि गामि बेबायदिनो भलिबल गेलेनाय बादायलायनायखौहाय नोंथांमोना लाथिंगासिनो दङ। दा बेखौ मा उद्देश्य लानानै नोंथांमोना गेलेदों बा लाथिंदों? जोंनि मेन उद्देश्यआथ' बेनोल', इसिबां माने गिदिरसिम जों थांनो सानाखै। माने जोंनि जाखिनि दानि जाखांफुबाय थानाय लाइमोनफोर जायफ्रानाखि स्पर्ट्सआव गोसो दं, बिसोर मानसिफ्रा माने गोसो दंब्लाबो माब्लाबा समाव प्लेटफर्म मोनाखै नालाय गेलेनो मानो थाखाय बेफोरखौ जोङो फोजाखांनो थाखाय मोनसे जोंनिफ्राय थानाय माने गामि गामि थांनानै बिदिनो फुटबल माबा भलिबल अर्गानाइज खालामनानै बिथांमोननि माने गोसोआव माखासे इनकारेज लाबोनो थाखाय जोङो बेबायदि माबा खामानिखौ आखायाव लानाय जादों। जों दिनैनिफ्राय जागायदों। फैबाय थानायाव जेसेबांसिम हालांगोन थारमाने जों बेबायदि खालामलांबाय थानो आखायाव लादों आरो गामि गामि ना। ओमफ्राय बेनिफ्राय आङो सारनिफ्राय बेखौनो आं मिथिनानै लाबावगोन। दानि माखासे लाइमोन सेंग्राफोरा गोबांथार जानाय लोंनाय बा फेग्रा मुवा ड्राग्स एडिक्टेड थायो, एक्टिभ जानानै थायो, बेफोरनि सायावहाय माबाफोर बुंहरनो गोसो नामा? बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन, माने जोंनि समाजाव माखासे बिदिनो स्पर्ट्सनो माखासे बादायलायनाय मोसानाय मुसुरनाय बेफोरबायदि खामानिफ्रा लासैनो गैया जालांनाय हमदों नालाय, बेफोरखौ बयबो माने जयै आंजों नङा, जोंनि ग्रुपजों नङा, गासैबो माने हेफाजाब होलायनानै जयै जुदि बेफोरखौ फारसेनिफ्रायनो जों लाङोब्ला बेफोरबायदि गाज्रि हुदानिफ्राय जों माखासे गोदोफबनानै थानाय मानसिफोरखौ जों बोखांनानै लाबोनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं। गोजोननाय थाबाय सारनिसिम बेखिनिखौ रायजो राजानिसिम मेसेज हरनायनि थाखाय। स' थेंक इउ सार। बेजों लोगोसे दायो बे खिरदान्दा गामिनि मानगोनां ओरैहाय आदा दं, बे गामिनि बेंगिरि। दा आङो बिनिफ्राय मिथिना लानि जिथुनाखि दायो बिथांमोना बेबायदि प्रग्रामखौ लादों, बिनि सायावहाय आदाया मा मेसेज हरनो गोसो? जेनेबा सिगांग्रो जोंनि फंबाय इउटुबारनिसिम धन्यबाद होग्रोबाय आरो नुजाफैनो हानाय जोंनि ndfb फंबायफोरनिसिमबो खिरदान्दा गामिनि सिगांग्रो जानानै बयनिसिमबो अननायखौ जासिहोबाय। दा जोबोर मोजां खोथा, जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ गामिनि देरफुनाय फरायफुनाय जोहोलावफोर जोंनि भबिसतखौ लानानै बिथांमोना मोजां सिन्था खालामदों। बेबायदिनो जोंनि समाजाव जोङो गेलेनायजों लोगोसे गावनि रोंगौथि आरो फरायनायखौ लांफानायखौ मेसेजखौ लानानै जि हाबाफारिखौ मावदों, बिनि थाखाय आं बिथांमोनखौ खिरदान्दानि गामिनि जानानै बिराद थेंक इउ होयो, माने साबायखर बावो। मानो होनोब्ला जोंनि समाजाव दानि देरफुनाय जोहोलाव उन्दै उन्दै गथ'फ्रा गेलेनायखौ बावनानै बांसिन मबाइल माबा माबि इन्टारनेटआव बिजि थासै। बेखौ बोखारनो थाखाय जि हाबाफारिखौ लादों, बे निस्सय जोंनि ndfbफोरनि नाजानाया मोजां फिथाइ थायगोन होननानै आं खिरदान्दा गामिनि जानानै बिथांमोनखौ साबायखर बावबाय उदर भबिसतआव। आरो बिदिनो जों गामियावल' नङा, गोबांथार गामिफ्राव बे एवारनेसनि गेजेरजों गेलेनायजों लोगोसे फरायनाय, जोंखौ गावखौ दानानै लानाय, जों बोरैहाय जोङो गसंथानानै थानांगौ, बेनि मेसेजखौ होनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बावनो फोजोबबाय। दा गोजोननाय थाबाय नैबे खिरदान्दा ओनसोलनि थागिबि आदानिसिम बेखिनिखौ रायजो राजानिसिम मेसेज हरनायनि थाखाय। स' थेंक इउ आदा। दा गोबांथार गेलेफैबाय, ओमफ्राय गेलेनानैबो थांबाय, ओमफ्राय दायो गेलेगासिनो दंबायो नै। ओरैबायदि इन्टारेस्टिं, जा हिटल' बुयो आरोना नै। वाव, नायदो नै, ओरैबायदि इन्टारेस्टिं आरो बिथांमोना बादिगासिनो दङ। दा नै नायदो, वाव, दा नायदो नै मथा मथि बहुद
गोसो होनानै गेलेदों आरोना बयबो सिरियासलि Wow, mau माथो गेदाया होट लागाव मैदेर होसोग्रासो जाहैबाय बेबो नै होट ओमफ्राय नोंसोर गेलेखांबाय आदा मेंबाय हाला जा माने दा औ नङालाथ' डेन्जारमोन जाहैबाय गोदो हायोमोन दा गेलेगासिनो आरोखि नै दा बहुत मोजां जादों मानो होनना बुङोब्ला गोबां दानि लाइमोन सेंग्राफोरा बेफोरबायदि स्पर्ट्सआव बेबायदिनो एक्टिभ गैला बेबायदिनो गोबांथार जानाय लोंनाय सोबनाय बेफोरजोंल' गोफबनानै थासै दा बिथांमोना बेखौ नोजोर बोनानै गामि गामि नै बेफोरबायदि भलि गेलेनाय एबा फुटबल बेफोरबायदि खेलाखौहाय गेलेथिंनाय जादों एबा बादिनाय जादों आरोना दा बहुत मोजांनि बाथ्रा दा मानो होनना बुङोब्ला दानि आथिखालाव नुसै गोबांथार लाइमोन सेंग्राफोरानो बेफोरावहाय इन्टारेस्ट लाला आरोना दा बिराद मोजां जादों नै नायनानै लादो नै